धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय आंनि साबस्क्राइबार रनिता नार्जारि बिथांनि कमेन्ट्सनि रिप्लाइ। बिथाङा आंनाव सोंहरदोंमोन, आब' नोंनाव खानाय गगानायनि माबाफोर राहा दं नामा होननानै। आं जायखौ लानानै आंनि खानायखौ गगानाय मोनो बेखौनो आङो बिथांनो भिडिअनि गेजेरजों फोरमायलांनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय। खानाय गगानायनि मुलिखौ बानायनो थाखाय गिबियावनो जेनथुखा, जबा बिलाइ, नारें लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय बेफोरखौ मोजाङै सुनानै लानो नांगौ। आंबो नै मोजाङैनो सुनानै लाबाय। बेफोरखौ गावनि खानायखौ नायनानै लानो हागोन, गोसोबादि लानो हागोन। बेयाव जेबो जखानि खोथा गैया। ओमफ्राय नारेंखौबो नै बेबायदि लेबनानै लाबाय। ओमफ्राय दाना बेखौ मिक्सार ग्राइन्डाराव गुन्दै गुन्दै खालामना लानोसै। दैबो एसे होनो नांगौ। आंबो होनानै लाबाय। नै जासिगोन आंना, नै जाबायानोसै। नै एसे गेब्लेनो नांबावगौ, जबाया दाइसे थालांदों। बेखौ आङो खनसे सुइचखौ अन खालामनानै गेब्लेहोबावनोसै। होबाय आङो। नै दाना गुन्दै गुन्दै जाजोब्बाय। खानायाव फुनजासिगोन, आंबो फुनलांनोसै। माने आं बेखौ लानानै आंनि खानायखौ गगानाय मोनो आरोना। ओंखायनो आं जायखौ लानानै गगानाय मोनो बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय। बिनि अनगायै बेलेग राहाफोरबो थानो हागौ। नै दाना आं खानायाव फुननोसै। आयना नायनानै खानायखौ मोजाङै हग्रोना लानोसै खनसे। नै जोंहानि बिबारखौ देखायदों आयनायाव आङो। खानायखौ मोजाङै हग्रोना लानो नांगौ दे। आंबो खानायखौ मोजाङैनो हग्रोना लानोसै। हनानै लाबाय आङो। गस्लायाबो गबाय थायो आंहा, गिदिरद्राय जादों। नै खानाया आंहाबो एसे गदों। नै नायनो हागोन आंनि खानाय गनायखौ। आंना खानायालाय बांद्राय गखाया, माने आं बेखौ लानानैनो गनायखौ एसे खमायनाय मोनो आरोना। आरो खनसे खननैल' लानायजों जाया, लाबाय थानो नांगौ गेजेर गेजेर। आंबो गेजेर गेजेर लागारबाय थायो। खानायखौ आं मोजाङैनो खाथुमना लाबाय। दाना आङो जि जोमनानै लागोन, जाहाथे खानायाव फुननाय जेनथुखाया बिखुङाव सिग्लाबा। आं जोमनानै लाबाय जिखौ। दाना आं खानानै लानोसै जिखौ। खानानै लाबाय। आं भिडिअनि गेजेर गेजेर एसे कमेडि खालामलाङो। कमेडि टाइपनि मानसि नालाय। नै सिगिदों दै आं नोंसोरखौ, गिनो नाङा। कमेडिसो खालामदों। आयना नायनानै खानायखौ थुब्ला सिनखावना लानोसै दाना, बाहागो राननोसै। खावसे खावसे फुननोसै आरोना। खानायाबो एसे बुरजा जाहैबाय नालाय। ओरैनोब्लाबो खावसे खावसे फुनखानो नांगौ, मोजां जायो फुननो। दाना फुनलांनोसै आङो। खानाया मोनामदों आंना। लोबथाराबा, माने बेखौ लाथाराबा मोनामनो नागिरो। नै दायो आं फुनलांबाय थानोसै, नायलांदो। रनिता बिनानावनि थाखाय आङो भिडिअखौ बानायबाय। फारसे फुनखांबाय नै आंहा, आरो फारसे दंबावो।
जोहोलियानो बारा। नै आंहा बिथिंबो फुनखांबाय। नै एसे आग्लायनायखौ फुनजोबना लास्रानोसै आं खर'। मानोथो लस खालामनो। ओमफ्राय फुनखांनानै बिदि खाथुमनानै लादो दसे। बिदि थाहाबनो नांगौ आरोना, फुनहाबनानै आधा घन्टासो थानो नांगौ। थायोब्लाथ' रानजासिम थायोब्ला मोजां। नै ओमफ्राय रोसिया बोहैजोब्बाय। रोसि बोहैनायखौ हुगारना लानोसै आं। आयना नायै नायै हुगारबाय आङो। नै आरो बोहैबोबावबायसो। रानहांबाय। नै रानहांबाय। सुजाहांसिगोन। आं बांद्राय गोबाव लायाखै, माने आङो एसेबां गोबाव लानो हाया, थाब थाब गगा मोननो नागिरो। नै आंना खानाया रानबाय, सुजासिगोन। आं सुहैनोसै। नै आं सुना फैखांना खानायखौ फोरानबाय। दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय।